দেখাই জীৱনত প্ৰেমত হৰাৰ ইংগিত দিছে। মোক হৰুৱাব খোজা শত্ৰুক মই ক্ষমা নকৰোঁ। হাতৰ ৰেখাক কেনেকৈ ক্ষমা কৰোঁ? এক্সকিউজ মি। हेलो लोगोफोर, बे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोनहा गोबाङानो मोनथिबाय आरो गोबाङानो मोनथिथ'वाखै जानांगौ बे भिडिअआ मानि आरो माब्ला नुनो मोनगोन। स' लोगोफोर, बे भिडिअनि गासै डिटेल्सखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बे भिडिअआनो जादों लोगोफोर गोदानै फैनो गोनां एसामिस ड्रामा सिरियल। बे सिरियलनि मुङानो जादों लोगोफोर बर'खुन। बे बर'खुन सिरियलावनो नोंथांमोनहा नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि बिथां हेलिना दैमारिनि फाव खालामनाय। बे बर'खुन ड्रामा सिरियलखौ नोंथांमोनहा फैगौ 8 आगष्टनिफ्राय समबार आरो शनिबारनि मोनानि 7:30 रं चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन। स' लोगोफोर, जायफोर नोंथांमोना ड्रामा सिरियल नायनानै मोजां मोनो, नोंथांमोनहा बै सानखालि नायनो थाखाय थियारि जानानै थाबानो जाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोनहा बे सिरियलखौ नायनानै एसे सापर्ट खालामहैदो, मानोना बेवहाय जोंनि बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि बिथां हेलिना दैमारियाबो फाव खालामदों। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो बे बर'खुन ड्रामा सिरियलखौ नायनानै सापर्ट खालामहैगोन। बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। गोजोन्थों।